हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों गासैबो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आरोना। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय खिथेर सावथुनखौ सिनेमा हल आरो बायदिसिनाफोराव गोबांथारानो नायखांखाबाय जानांगौ। बेजों लोगोसेनो आरो खायसेया गोबांथारानो नायथ'यैबो दङ आरो खायसे गोबाङानो नुथ'वाखै। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनोदि रिया ब्रह्म बिथांनि प्रडिउस खालामनाय खिथेर सावथुनखौ बावैसो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आबुङै हगारनानै होबाय। जायफोर नोंथांमोना फ्रियाव नायनो होननानै नेनानै दङमोन, नोंथांमोन गासैबो खिथेर सावथुनखौ आबुङै आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन।